हेल' गाइस नै बिसोर नारें जुमब्रा जानो नागिरदों जों नै टेस्ट खालामग्रोबाय आरो नोङो नारें जुमब्रा नै एकदम लाल लाल स' गाइस दिनैनि नारें जुमब्रा जानायनि ब्लगानो बरायना स' गाइस जल्दि बासि नों बारा साखिबाय थानाङा जल्दि बासि जल्दि बासि हा नै मोजांखालै दे जल्दि बासि दायो जोङो नैबे नारें जुमब्रा थाइनैयाव जोङो खैथा बानलु होगोन नाय थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा सय सात आठ नौ दसथा बानलु होगोन ओरैबायदि गोसा बानलु जानानै जाय जायगायाव खिगोन हाग्रा बे हाग्रा थैखागोन डाइरेक्ट खोथा बियो नायनो खिलाय जि गोजालै दे गाव इसरा अट' सलिड दे होदो दे बिसिदो दायो बेखौ जोङो पुरा गरम बोथोराव जनानै मा जागोन मा लोंगोन मा खालामगोन जाहैदों ओंखायनो जोंनिया बेनोसै आरोना जानाय लोंनाय बेनोसै नेनो हाला खुगाया एसे ट्राइ खालामग्रोनोसै मानि बाय जा गोदै आरो नोंबो ट्राइ खालामग्रो बिराद गोदै जानानै ओरैबायदि गोथाव नुखादों नायनायावबो बेस्ट ना ओंखायनो नेनो हासै होनबा ओंखायनो जाग्रो जाबाय बानलु संख्रि होलासिनो दे एबार बानलु संख्रि होना जानोसै नंगौ जानो नोंस्रा जा जलदि बासिदो नै जोंना बासिग्राया देन्जार गरम बासिदो जलदि नै बा उन्दुना थांगारांगा मा नांगौ नोंसोरनो होबाय सासे दैखौ लोंनाया थांगारांगा मा नांगौ नोंसोरनो थांगारांगा नै नायदो जोंना जाथारसिगोन रेडि बानलुआ देन्जार गोमोनखालै सयथिनबो देन्जार गोसा जाखागोन मिथिखाबाय आं माल गोमोन ना बानलुआ नै सानैल'खा रावबो गैखाया ने नङा आदा बुं नों मोजां ना थांगा थांगा जागारलै बोरमाया बाले बायनि साला जादो बेखौ दोनथ'दोलै साइडआव नै संख्रि नांगौ दिबि बायदिखौ लांफैबायलै मालाय फिसालाया हौवासो माथो नायाखैना आं बिखौ जाखानानै जाय हाग्रायाव खिगोन बे हाग्रा थैखागोन एक नम्बराव ओंखारदो ओमफ्राय थैनानै बानलु बिगाबो जाजोबनाय बेयाव बानलु दंफां रज'खागोन बेथ' गेरेन्टिखा हा माबा नले बेलेगासो दोननो फैयोमोनलै बेखौ अभी क्या चाहिए बेखौ मिथिगौ आं एसेसो बे हादे बाद दे फाल्थु खोथाफोरखौ बाद दे रायलायनाङा दे जोंना कनसेन्ट्रेट हो हानायाव हाबायल' था नोङो बे थुग्लिदो नों माबाफोर होबावगोन संख्रि नांबावगौ ने र' बेखौ लगायग्रोलाय नोङो आं इयाव जागोन आं नों इयाव थुग्लिदो जाबाय थुग्लिला एसे थुग्लिबावदे रोसियानो ओंखाराखै होमबासो गोथाव जागोन आच्छा नों खिथु सुना सुवाखै आगोलाव बुंग्रो नों जे बेखौ नाग्लिबाय आखाइखौ मोजाङै सुदोंना सुवाखै सुवाखैथ' नोङो फां बुंना खिन्थु समान रानखा गोदोनासिम जाखागोन रोसिया होब्रा एसे रोसिखौ लु रोसिनि आयो येस बरिया जाबाय बा रोसिखौ ओमफ्राय प्रडाक्सन खालामनो हानाय
Gosa kintu ada ngejar gosa bahan lo humar tuh malah ini bang không cái ban phân bánh Karena, oke, mau jalan, tinggalin nang. Palu lah. Palu ngut ya. Palu harus sebenarnya. Ada. Lumayan kan. Nih, dah, berbanjat. Masih beli di Banjar ya. Untuk simbalang dia ini kali beli banjat kali. Giding ledang tuh. Kemana tahu kamar sudah. Budung nawe alu saya. Di batang lu. Di batang. Enggak bener. Sino? Panduk saat ini enggak? Hah? Alu baik? Nih, Bandung saat ini ya? Nah, Sino. Baru saat ini ya? Hah? Sino? Belum deh? Belum? Makan lu di mana? Balu udah pala. Ayo, aku punya alu. Ada jasmine ni. Pa, jasmine mana ni? Jasmine mana tu orang jana hari ni. Tukar sang jana hari ni. Bye bye.